बे लोगोआ मा बिदिनो नटखौ खाना खारबाय खारै मानसिया मोनहैबाय हो दा मोनहैनानै गसंना थानाय टाइमावनो थल' गना होबाय Hello everyone, खुलुमबाय. Welcome to Meet the Bodos. The Meet the Bodos presents the story behind the faces नि गोदान मोनसे एपिसोडआव नोंसोर बयखौबो बरायनाय जाबाय. So दिनै जोंनि गेजेराव दङ सासे बर'निनो मुंदांखा पाब्लिक फिगार जाय बिथाङा जोंनि बर' हारिखौ आरो भारत हादरखौ रिप्रेजेन्ट आरो सिनायथि होनो हादों. So जों बर' सुबुंफोरा बहुत प्राउड जायो बेखौ नुनानै. So दा आं बिथांखौ नोंथांमोननि सिगाङाव सिनायथि होनो आखायाव लादों. So please welcome Mr. Global धोरोम खुंगुर स्वर्गियारि. खुलुमबाय आदा. खुलुमबाय. Please welcome to the show. Thank you so much. So नोंथाङा नोंथांनि पर्सनेल डिटेल्स जेरै जायो न'खर बा नों दा मा मावबाय थादों बा बेफोरनि बादै एसे बुंनानै दिन्थिनो हागोन नामा? खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन. गिबियावनो मिट दा बड'स चेनेलसिम आंनिफ्राय रोजा साबायखर थाबाय आंखौ बिदि बरायनायनि थाखाय आरो लोगोसे पाब्लिकजों आरो नोंथांमोन रायजोफोरजों मोगा मोगि जानो थाखाय मोनसे सुबिदा होनायनि थाखाय स' थेंक इउ स' माच फर इनभाइटिं मी. आंनि फुल नामा जाबाय धोरोम खुंगुर स्वर्गियारि ओमफ्राय आंनि जोनोम जायगाया नाथिपारा सुबा देवलकुसि गामि बाक्सा डिस्ट्रिक्टआव गोलैयो. ओमफ्राय आंनि स्कुलिंआ केबि देवलकुसि हायार सेकेन्डारि स्कुलाव आंनि माने हाइ स्कुला जादों. ओमफ्राय लाइक क्लास 1 to 4 आंना रङिया आनसलिक बाथौ मिसनावमोन. आफ्टार डेट आङो साइन्सआव माबा खालामनाय HS 11-12 रङिया सिम्बायोसिस एकाडेमि होननायाव. आफ्टार डेट आङो 1 year ड्रप दोनदों आरो कचिं लानाय माबा लानाय होन बिदि जानाय नामावनो. ओमफ्राय आङो JEEनि क्रेक खालामनानै आर्किटेक्चार माबाखौ खालामदों कर्सखौ. स' दासान्दि आङो एज ए आर्किटेक्ट खामानि मावगासिनो. स' आं दायो 1 year जाबाय टटेलि 1.5 year जागोन आरो दायो कनस्ट्राक्सन लाइनाव हाबनाया. स' बेखिनियानो. स' नोंथांनि मडेलिं जानायनि सिमाङा मा समनिफ्राय स्टार्ट जाजेननाय आरो नोङो जेनेबा मानो सानखो जे नोंथाङा माने मडेलाव थांनांगौ होननानै? गिबियावनो आं जेबो आंना फिउचार प्लेन गैथ'वामोन. स' लाइक आं जेब्ला आंनि ग्रेजुवेसननि थाखाय आं थांबाय राजस्थानाव. स' बे टाइमाव एक्सट्रा कारिकुलाम एक्टिभिटि हिसाबै आं लाइक आगोल बिदिनो मालाबा एसे मोसायोमोन बा मालाबा लाइक गिटार सिटार दामोन. स' एकदम एज ए प्रफेसनेल हिसाबै आङो जेबो माने हबि गैयामोन आरो पारफेक्ट लाइक बिदि माने स्पेसिफिक हबि गैयामोन. स' आफ्टार आं जेब्ला केम्पासाव सहैयो स' लाइक आं जिमाव थांनो स्टार्ट खालामबाय. स' उइदाउट ट्रेनार आङो लाइक मा होनना बुङो मिस्टार नर्थ इस्टआव आं पार्टिसिपेट खालामदों. फेयर एन्ड लाभलि मेगा मिस्टार नर्थ इस्ट बेयो 2016 नि बाथ्रामोन. ओमफ्राय आङो 2017आव मिस्टार इन्डिया मेनहान्ट इन्टारनेसनेल बे कम्पिटिशननि थाखाय आङो अडिशन होदोंमोन. स' बेयाव आं सेलेक्सन जादों. आफ्टार डेट आं मिस्टार ग्लबेलाव माने आं स्टार्टिङाव जेबो बिदि मडेलिंआव थांगोन बा एक्टिं खालामगोन बिदि आंहा जेबो माबा प्लेनिं गैयामोन. स' बिदिनो जिमाव थाङै सानसे लाइक साडेनलि आं बेखौ नुबाय अडिशनखौ फेयर एन्ड लाभलिनि. स' बिनि उनाव आं अडिशन होनानै लाइक बेयाव माने पाब्लिकफोरा बहुत सापर्ट खालामदों जायनि थाखायनो आं लाइक मिस्टार पपुलार टाइटेलखौ मोनबाय मेगा मिस्टार नर्थ इस्टआव. आफ्टार डेट आं मिस्टार इन्डिया मेनहान्ट इन्टारनेसनेलाव मोननै साब टाइटेल मोननो हादों मिस्टार पपुलार आरो मिस्टार इस्ट इन्डिया. बेजों लोगोसेनो माने बिसोरनि मोनसे केटेगरिस थायो. स' लाइक बिदि बिसोरनि स्पेसिफिक थाया कि माने आङो बे कम्पिटिशनाव पार्ट लाबानो मिस्टार इन्डियानियाव जे मिस्टार ग्लबेलाव थांना बिसोरना मा दंमोन 3 दंमोन इन्टारनेसनेलाव थांनानै जाय उइनार जागोन बियो मिस्टार मेनहान्ट इन्टारनेसनेलाव थांनो हागोन. माने बिसोरो स्पेसिफिक सेलेक्ट खालामो ना माने कन्टेस्टेन्टनि सायाव डिपेन्ड खालामनानै ओमफ्राय बिसोरो मिस्टार ग्लबेलनि टाइटेलखौ आंनो बेयाव होनायसै. स' बिराद मोनसे जाहोनाव माने बुंनो थाङोब्ला लाइक बिराद प्राउड मोमेन्ट. मानि थाखाय होनबा मिस्टार ग्लबेला वर्ल्डनि टप 5 मेल हौवाफोरनि जेरैबायदि हिन्जावफोरनिया मिस वर्ल्ड थायो बा मिस इउनिभार्स थायो. स' बिदिनो वर्ल्डनि टप 5 जि मिस मडेलिंनियाव हौवाफोरनो आरो मेल पेजेन्ट होनना बुङो. मेल पेजेन्टआ माने बे टप 5आव फैयो आरो मिस्टार ग्लबेला. स' बिदि स्पेसिफिक जेबो प्लेन गैयामोन. बिदिनो थांनायावनो स्टेप बाय स्टेप बुस्थुफोरा जालांदों आरो माने बेबायदि माने आंनि माबा जार्निया. स' बिथांखौ जेनेबा मडेलिंआव हाबनायनि सिगां आरो ना न'खरनिफ्राय बा सोरबाफोर नोंनिनो फ्रेन्ड जननिफ्राय जेनेबा एबायदियाव थांनांगौ मडेलिं माबायाव हाबनायनि थाखाय साजेस्टफोर होनायमोन नामा?
बिदि लाइक एडभाइस बा साजेसन बिदि होनाय गैयामोन आंनाव जेब्ला आङो केम्पासाव आंनि वर्कआउट बा जिमखौ स्टार्ट खालामबाय बे टाइमाव नायनायावनो गावखौ एसे इमप्रुभ खालामनाय बायदि न' डाउट आं लाइक टाइम लादों जिहेतु ट्रेनारबो गैया रावबो गैयामोन स' गाव सेल्फ लार्निंआव टाइम लायो खिन्थु जुदि प्रपार लाइनाव थांनो हायोब्ला माने बांसिन बेनिफिशियेल जायो आरो स' बयबो लाइनाव जिकुनु प्रफेसन बा जिकुनु लाइनाव सोरबा गुरु नांगौ होनना बुङो माने लाइक सोरबा सासे फोरोंगिरि थायोब्ला माने जिकुनु बुस्थुखौ माने थाब माने माबा आर्न खालामनो हायो ग्र' खालामो स' आं बहुत टाइम थांदों आंना बिदिनो थेवबो माने लाइक दा माबा मोनसे मेनटेनाव दङ आरो हेल्थ स' बिदि बुङोब्ला जेब्ला आङो मिस्टार नर्थ इस्टनि थाखाय फैबाय अडिसन होना माने लाकिलि बे टाइमाव आंना काइन्ड अफ माबा मा होननानै बुङो बेखौ सेमिस्टार एन्ड जायो जोंना मेआव स' बेयो जुन एप्रक्सिमेटलि मेनि लास्ट उइक बा जुननि फार्स्ट उइकमोन आरो आं एसे बावबाय आं डेटखौ स' अडिसन होनो फैनो आं आंनि मादारखौ आइखौ खोन्थाहरदोंमोन आरो बिदि दङ मा खालामनो मोजां जागोन इभेन आं ड्रेस क'डखौबो मोनथिबावोमोन बेयाव फैनायाव जे ब्लेक टि सार्ट नांगौ ब्लु जिन्स नांगौ फैनानै मोनथिबाय कि बिदि ड्रेस नांगौ आं गानना फैदों एकदम माने अभार साइज जायाबो बिथिं बोबाथाय बिथिं थलं मलं गालायनाय ओमफ्राय जेब्ला फैना बेयाव मोनथिबाय ड्रेस क'डखौ मुखानो थांब्रबना लाना बायनानै थांदों जों माने माम्मिजों आंजों बायनानै अडिसनखौ हैनोसै ओमफ्राय सानबाय आरोखि माबा मोनसे अडिसन होमबाना बे टाइमाव मा एसेबां नलेज गैया कि मडेलिंआ मा दङ मा गैया होमबाना खानाय गोलाव आरो आंना बेयाव जा गोलाव मोनसे दाबो मिस्टार नर्थ इस्टआव नायोब्ला खानायाव पनिटेल नुगोन आंनि उनथिंगालि थिकनि मोनसे दंमोन इभेन आंखौ अडिसननि टाइमावबो सोंदों माने लाइक What is the reason behind your long ponytail? सोंबायब्रा आंखौ ओमफ्राय आं बुंबाय आंना जेबो बिदि गैया लाइक आङो माबा मोनसे सानदों कि माने एसे आलादा खालामनो होननानै खिन्थु दायो बे बाथ्राखौ गोसोखाङोब्ला गावखौनो मिनिनो ओंखारो माने मोनसे बैसोनि हिसाबाव मोनसे जस दंमोन आरो बिदि लाखिनानै ओमफ्राय दायो बेफोरखौ जेबो माने माबा मोनना लाला ओमफ्राय मटिभेसन बिदि माने फेमिलिनिफ्राय सापर्ट दङमोन जे बिदि खालाम ओमफ्राय इभेन जोंनि केम्पासफोरावबो लाइक आंनि जाय बे जेब्ला अलरेडि आंना बे जेब्ला ग्रेजुवेसननि टाइम बेनिफ्रायसो आं स्टार्ट खालामदों ना स' फेमिलिनिफ्राय सापर्ट दं फेमिलिनिफ्राय माने दिनैसिम जिकुनु खामानि मावबा माने हदाय मोनसे सापर्ट होयो आरो माने जिकुनु मावनायनि सिगां खनसे आङो खामानिफोरनि सिगां एसे डिसकास खालामबोदों फेमिलिजों माने आइजों बाबाजों सानैखौबो ज' लानानै कि बेखौ खालामनाय मोजां जागोन ना जाया होननानै लाइक ओमफ्राय बिसोर सापर्ट खालामनायसै ओमफ्राय बिदिनो थांनानै माने एक्सुवेलि नै मडेलिं लाइनाव मा दायो सानोब्ला मडेलिंआ बेलेग दं किसुमाना जाबाय जोंफोरनिया दा आं थांनाया कम्पिटिसन वाइजआव किसुमान मडेलिं थायो रेम्प मडेल बिसोर जास्ट लाइक श' थायो इभेन्ट थायो भिडिअ बिसोरो जास्ट फर डिजाइनारफोरनि थाखाय वर्क खालामो जों थानाया जाबाय कम्पिटिसननि जानायमोनथ' स' लाइक बेयाव हल एभ्रिथिं बुस्थुखौ नाय नों दा जास्ट एज ए रेम्प वक मडेल होनना बुङोब्ला जास्ट बियो थाबायना फैनांगौ आरो श'केस जानांगौ बेना जेबो बिदि खामानि गैया लाइक नोंजों रायलायाबो नों जेबो खालामना खिन्थु जुदि पेजेन्ट होनना बुङो कम्पिटिसन मोनसे होनना बुङो होमबाना नोंनि लाइक टेलेन्ट राउन्ड जागोन नोंनि फिजिक नायगोन नोंनि वर्क नायगोन नोंनि लाइक माबायदि मानसिफोर बिसोरो एंगारना होयो 7 days 5 days बिदि बिसोर स्टे लाखियो ग्रुपफोरजों स' मिस्टार इन्डियानाव जों 8 कन्टेस्टेन्ट दंमोन मिस्टार ग्लबेलाव एप्रक्स 50 कान्ट्रिसनि दंमोन कन्टेस्टेन्ट स' बयखौबो गेजेराव ज' दोननानै मानसिफोरनि कमिउनिकेट खालामनाया माबायदि सोर बयनिख्रुइ माने बिदि थायोना मिस्टार पपुलार मिस्टार लाभिं मा मिस्टार पार्सनेलिटि मिस्टार स्माइल बिसोरखौ सोब बुस्थुखौ अबजार्भ खालामनानैसो बे टाइटेलफोरखौ बिसोरो होयो स' एसे मानसिफोरनियाव कनफिउजन दङ आरो मडेलार होननानै बुङो खिन्थु मडेलार होननाय मोनसे वर्डआनो गैया मडेल होननानै थायो मोनसे मडेल्स थायो एक्सुवेलि स' बिदिनो सापर्ट होनना बुङोब्ला आंनि फेमिलिखौ बुंजागोन बिसोरो सापर्ट खालामदों आरो मटिभेट जानाय होनबाथाय किसुमान इन्टारनेसनेल मेल मडेलफोर दङ हौवाफोर जायफोरखौ नायनानै एसे मोजां नाङोमोन स' बिदिनो गावनो सेल्फ मटिभेट जायो जे बिसिनि लामाजों थांनाय आरो आंना जार्निया बिदि स' नोंथांनि मडेला दायो बेसेबां इमप्रुभ जाखो स्टार्टिंनिफ्राय दायो जुदि नायोब्ला 2016निफ्राय आं एसे ओमफ्राय जास्ट बानायदों काटिंनि हिसाबाव एसे दंमोन शेपआ जाना दंमोन ओमफ्राय पजिंफोरखौ एसे रोङामोन आं स्टार्टिङाव बिदिनो सोलों ग्रुमिं खालामनानै एसे स्टेप बाय स्टेप थांबाय ओमफ्राय मिस्टार इन्डियाआव थांबाय मिस्टार इन्डियानि आरो मोनसे आं मेनसन खालामनो बावगारदों आं केम्पासाव थानाय टाइमावनो 2017आव मिस्टार रिदम होननाय मोनसे इन्टार कलेज माने राजस्थानाव जादोंमोन जोंनाव कम्पिटिसन स' बेयाव बे टाइमाव आं ओरैबायदि माने गावखौ मोन्दोंमोन माने जिहेतु बेयावथ' आंल'सो ट्राइबेल मानसि बर'
बाकी तो सब पंजाबी टाइपनि राजस्थानी हरियाणा टाइपनि तो हट्टा कट्टा पूरा बियर टाइपनि पूरा जायोना मानसिफोरा सो एसे होमबाना कन्फिडेन्स लेभेला ल' दंमोन आरो होमबा बे टाइमाव बेयावथ' नर्थ इस्टनियावथ' गथाय लाइक जोंफोर सेभेन सिस्टार्सनि मानसिनियाव लकेल मानसि दङ बिदिनो जोंबो सिनाखि रायलायनाय मानाय ओमफ्राय इमान आनकम्फर्टेबल मोनाखै बेयाव जि जाबाय जोङो लाइक माबा इन्जय खालामना थांनाय बायदि स' माबा मोनसे एक्सपिरियेन्स लाबाय बेनिफ्राय लाइक जितिनायथ' बे बेलेग बाथ्रा देरहानाय जेननाया बेयाव थांनानै आं कन्फिडेन्स लेभेल बिदि गैयामोन थारमाने कि बिदि आं जानो हागौ होननानै ओमफ्राय मा जाखो बे टाइमाव मोसानायबो दङमोन हा टेलेन्ट राउन्ड ओमफ्राय रेम्प वाक दंमोन बयबो सुट गानना फैदों एकदम माने वेल ग्रुम होनना बुङो आरोना एकदम सुट बुट गाननानै पुरा स्टाइलिश पुरा खानाय सानाय आंना जेबो गैया लोगो सासे दं आंनि नलबारिनि सागर चौधुरी होनना बुंनाय बे लोगो बे जों सानैबो सेम बेटसनि मानसि स' जों सानैबो थांदोंमोन जों सानैबो थांनायाव मा जादों मोनथाम राउन्ड दङ हो थारमाने मोनसे राउन्डआ जाबाय फार्स्टआवथ' माने बिदिनो माबा मोनसे पाजल दङ हो कुइसन सल्भ खालामनाय काइन्ड अफ आं एसे बावगारबाय गेम टाइपनि आरो टास्क दङ बेखौ जाबाय बेयाव सानैबो पास जाबाय हा ओमफ्राय सेकेन्डआव थांनानै माने मोनसे दं खारनानै थांनानै ओमफ्राय टाइखौ गोदनायाव खानानै बेखौ नट मारिनानै आरो खारना फैफिननांगौ ओमफ्राय जोंथ' सरकारि स्कुलाव फरायनाय एकदम बर' मिडियामनिफ्राय लाइक जोंफोरनि बर' मिडियाम स्कुलफोराव बिदि जाया टाइ सायखानाय बे बाथौ मिसनाव दंमोन बेयावबो रेडिमेड बे खानाया स' नट खानायखौ एसेबां माने एक्सपिरियेन्स गैया आरो केम्पासावबो दङबा बे टाइमावबो आं लोगोफोरखौसो खानो होना दोनो आरो गावनि जि लोगोफोर ओमफ्राय दा बेबो रोङा आंबो रोङा नट खानो ओमफ्राय दा खारना फैनानै खारनांगौ नट खानांगौ आरो खारबो फैनानै बे फिनिश लाइनाव मोनफिननांगौ स्टार्टिं लाइनाव आं खारबाय आं मोनथिगौ कि जास्ट बिदि माबा मोनसे गाथ मारिनांगौ आरोखि माने मोनहैनाय बे गनो नाङा आं मोनहैबाय ओमफ्राय नेक्स्ट राउन्डआव बे लोगोआ दंमोन बे लोगोआ बिदिनो नटखौ खाना खारबाय खारै मानसिया मोनहैबाय हो दा मोनहैनानै गसंना थानाय टाइमावनो थल' गना बे बिदिनो थालांनायसै बिसोरो ओमफ्राय जियानो जा थांबाय बेयो ओमफ्राय बे सापर्ट खालामगासिनो ना भाई तय पारिबि तय जिमान जिखि न'खरा आंखौ मटिभेट खालामगासिनो आरो पुरा तय एकো टेनसन नल'य एगिला काम নাই तय ट्राइ गरिलाय নিজৰ बेस्टটো दिले हल जि হয় হ'ব दे जागोन दे माथो खाया आरो जोंनाबो आरो खनसे थायोना जोंनाबो एसे बर'फोरनि एसे बरा आरो बाहेरायाव थांनानै ओमफ्राय बिदिनो होबाय रेम्प वाक खालामबाय लाइक फुल कन्फिडेन्स आरोखि जाबा जायाबा गैया जेबो नङा थांनानै रेम्प वाक जोब्बाय ओमफ्राय डान्स राउन्ड जाबाय मोसानायाथ' आं लाइक स्पेसियलाइज नङाखि माने बिदि माबा हाहैगोन होननानै खिन्थु एसे मोदोमा मावनांगा बिदियानो जाबाय गानखौ मोसाबायबो जोब्बाय लास्टआव थांसै आरो दायो जोङो लेट जाबाय केम्पास ओमफ्राय बिदिनो बिसोर बुंगासिनो नोंसोर थांथ'ना होननानै ओमफ्राय जों सानबाय कि मा थांथ'ना जोंथ' जेबोआनो गैला दायो जोब्बायबो कम्पिटिसना जोङो केम्पाससिम थांबावनांगौ हरनि बाथ्रा माने गोजान जायो डिस्टेन्सआ 60 किल'मिटारसो जागोन जेनेबा बेलेग केम्पासावमोन नालाय ओमफ्राय लास्टआव एनाउन्स खालामनानै खोन्थाबाय आरोना लाइक दा उइनार इज धोरोम खुंगुर सरगियारि मिस्ट्रिजों होननानै बे टाइम होमबाना एसे कन्फिडेन्स लेभेला बारायबाय आरो आं जुदि बेखौ हायोब्ला आं मानो होनबा बेखौ माने मोनसे एचिभमेन्ट मोनबाय आरो न' खोन्थाहरबाय बिदि मोनसे माबा होदों बाफे टाइपनि चकलेट दं मा दं मानो खोन्थाहरबाय ओमफ्राय बेयाव मोनसे लाइक फानि इन्सिडेन्ट आरोना लाइक बे टाइमाव केस प्राइस दङ केस प्राइसखौ एप्रक्स 15,000 ना मा होनना बुंदों माने जोंफोर माने माबा आरो गामियाव माने हस्टेलाव थांगोन ओमफ्राय जों पार्टि सार्टि खालामगोन माने लोगोफोरजों बरियानो बयबो जयैनो केस प्राइसखौ खुलिनाय आरो थारमाने 50%ल' दङ ओमफ्राय बाखि सब कुपन गोजा थारमाने माने जा बखिगासिनो आरो लोगो मानो बिदि जाखो होननानै बिसोर बे मा होना फेस्टिभेल कुपनखौ लांनानै आरो इउज खालाम स' बिदि एसे बहुत फानि इन्सिडेन्ट जादों आरो बिदिनो केम्पासनि टाइमाव ओमफ्राय आफ्टार देट आं मिस्टार इन्डियाआव थांबाय थांनानै बेयाव लाइक हल जेब्ला फार्स्टआव मिस्टार न'सियाव थांनायाव गावनि मोनसे ट्राइबखौ रिप्रेजेन्ट खालामनायाव मोनसे प्राउड ममेन्ट थायो स्टेट लेभेलनि उनाव जिथिया बेलेग इन्टार कलेज बेलेग स्टेटआव थांनानैबो जुदि देरहानो हायो होमबाना मोनसे आरो निजिनि प्राउड ममेन्ट थायो आफ्टार देट आं मिस्टार इन्डियाआव थांनायनि उनाव जेब्ला गथाय जोंनि जेसेबां बड'लेण्डनि मानसि आसामनि जेसेबां मानसि बयबो जेब्ला सिनायनो मोनबाय स' मानसिफोरनि रेसपेक्टआ आंनि सायाव एसे एक्सपेक्टेसना बारायलांगासिनो आरो आंनि रेसपन्सिबिलिटियाबो सेम बिदिनो इनक्रिज जालांगासिनो दं स' कनफिडेन्ट लेभेलाबो अट'मेटिकेलि एसे माने डिजाइननो मेनटेन खालामनो गोनां जालाङो आरो जुदि नङाबा माने आं दा साप'ज माबाफोर जुदि आं जिखुनु मोनसे साना हवालासिनो खालामोब्ला मानसिफोरा मावफ्लाङोब्ला लाइक पइन्ट आउट खालामनो हायो स' जोंनि लाइक हारिनि हिसाबै मोनसे नाम थायो स'
बिदिनो थाङै थाङै मिस्टार ग्लबेलसिम सहैनायालागै जुदि आंखौ सानोबा इमप्रुभमेन्ट जानायालागै इमप्रुभमेन्ट आं दालागै आं पारफेक्ट मडेल जानो हायाखै मानोना एसे सोब बुस्थुनि थाखाय पारफेक्ट जानो बहुत बुस्थु थायो बेफोराव लाइक मेन्टेल प्रिपेरेसन बा स्टेबिलिटि बा मानसिफोरनि एक्सप्रेसन होनाय बा माबायदि मानसिफोरजों कमिउनिकेट खालामो स' दाबो आं लार्निं स्टेजावनो दङ डिउरिं आं आंनि एकाडेमिक टाइमावमोन आं बिदि मडेलिं खालामनाय मा खालामनाय स' बे टाइमाव जे एज ए हबि बुंजायो बा एज ए माने प्रफेसनबो होननानै बे टाइमाव माने सानना लानाय दंमोन आरोखि मानाथ' बिदि नङाखि माने दिनै गावनि लाइफखौ माबायदि लानांगौ बा माबायदि लामाखौ माबायदि माने आवगायलांनांगौ गावनि फिउचारखौ बिदि जेबो स्पेसिफिक गैयामोन बे टाइमाव स' दा जुदि सानोब्ला कि आंनि एचिभमेन्टआ बेसिम बेसेबां इमप्रुभ जायाखै नामा आंनि थाखाय जार्निया इन्टारनेसनेल लेभेलसिम जेहालागै सहैनांगौमोन आं बेसिम सहैनानै मोनसे आंनि साननाय मथेब्ला जे मोनसे आङो बार होनना बुङो ना बार माने लाइक काइन्ड अफ मोनसे बर्डार टाइप मोनसे होना दोनबाय आरो बेखौ कि नोंसोरो जे जोंनि बर' मानसिफोरनाबो बिदि मानसि दङ जायनाखि इन्टारनेसनेल लेभेलाव बिदि रिप्रेजेन्ट खालामनाय दङ स' बाखि एटलिस्ट आंखौ नायनानै जुदि आरो साब्रै साबा जुदि ओंखारबावो एटलिस्ट साथाम मानसि ओंखारबाबो होमबाना आं माने प्राउड जागोन आरो स' लाइक बिदिनो आंखौ सोरबाफोर आंखौ सोंहरो ना मडेलिंनि बाथ्रा बिदि होननानै स' दाथ' नोंथांमोननि जा चेनेल दङ दा चेनेलनिफ्राय आं मोनसे बाथ्रा माने रायजोफोरखौ बा सोरबा इन्टारेस्टेड सेंग्रा सिख्लाफोरखौ मोनसे बाथ्रा बुंनो सानो कि जुदि इन केस मडेलिंनि खेथ्रआव माबाफोर नोंसोरनि लाइक डाउट थायो बा माबायदि खालामनांगौ माबायदि आखिनांगौ आंखौ नोंसोरो जेबो माने उइदाउट एनि हेजिटेसन नोंसोर आंखौ सोंहरनो हागौ बा कन्टेक्ट खालामनो हागौ आं अलवेज फ्रि आरो बे लाइनाव माबायदि माने गाइड खालामनांगौ बेखौ आङो नोंथांमोनखौ हेल्प खालामनो हागोन आरो स' बेखिनियानो आंनि माने इमप्रुभमेन्ट आरो स' नोंथाङा मिस्टार ग्लबेलाव आरोना जे आं नुनो मोनदों जे ट्रेडिसनेल ड्रेस कड दंमोन आरोना बेखौ माने माबायदि जानायमोन बेनि कनसेप्टआ एसे आलादा माने एसे बेयावबो स्ट'रि टाइप दङ फार्स्टआव आं नागिरबाय डिजाइनार जोंनियाव डिजाइनार होनना बुङोब्ला बिदि एकदम स्पेसिफिक बर'फोरनि मोजां डिजाइनार गैया दङ बे टाइपनि दङबाबो एसेबां हाइलाइट जाया मानसिफोरा स' हाबसिखोमाना थानाय बायदि जाना दङ ओमफ्राय आं सानदोंमोन सोरबा सासे डिजाइनार माने नागिरदोंमोन आरो माने नागिरगासिनो दंमोन माने बिदि जाबाय कस्टिउम नांगौ मा नांगौ ओमफ्राय आंखौ इभेन आंनि माबा दङ मा होनो जोंफोरनि कान्ट्रिनि सासे माबा थायो मा होनना बुङो कअर्डिनेटर आरोना रिप्रेजेन्ट खालामनायाव बे सब बुस्थुखौ नायना होयो आरो माबायदि खालामनांगौ माबायदि खालामनो स' बे पान्जाबि बिरकट ढिल्ल' होनना बुंनाय स' बिथाङा खोन्थाबायखि मा टाइपनि ड्रेस गाननो नागिरदों स' आं बुंबाय आंनि बिसोरो स्पेसिफिकलि मा जायो इन्डियाखौ रिप्रेजेन्ट खालामनाय होननानै बुङोब्ला स' काइन्ड अफ माने कुर्ता पाजामा पगड़ी टाइपनि माने बेसिक आइडिया आरो नर्मेल बेसिक आइडिया ओमफ्राय बेनि उनाव आं संगिना आब'नि माबाखौ मा होननानै बुङो नुबाय बे लण्डन फेशन उइकआव थांनायखौ माने बेनि सिगां आं बिथांखौ जास्ट मिन्थिगौ कि एज ए एक्ट्रेस हिसाबै मिन्थिगौ बिथाङा बिदि डिजाइन खालामो मा खालामो होननानै बेखौबो आं जेबो माने आं मिन्थियामोन आफ्टार देट आं कन्टेक्ट खालामबाय बिथांखौ कि बिदि कस्टिउम नांगौ नोंथाङा जुदि हायोब्ला माबायदि नोंथां माने जिहेतु जोंना मोनसे बेयाव प्रब्लेम दङमोन स्पेसिफिक जोंनि बर'फोरनि बिदि राजानि ड्रेस जोंनाव गैया जोंनाव हिस्ट्रियावबो मेनसन खालामनाय गैया जोंनि हिस्ट्रियावबो लिरनाय बिदि जेबो गैया स' मोनसे एज ए काइन्ड अफ थाङोब्ला मोनसे टास्क बायदिमोन बेयो कि बेयाव संगिना आब'आबो एसे डिजाइनखौ बानायदों ओमफ्राय आंबो माने मा एसे मडिफाइ खालामनांगौ माने सानैनिबो कम्बिनेसन दङ आरो बेयाव माबानायाव स' बिदिनो ड्रेसा लास्टआव फाइनेलि जेरैबायदि साननाय बे टाइपनि एसे लाइक माने राजा टाइपनि थिम बेसाव खालामनाय जादोंमोन आरो स' फाइनेलि मानसिफोरा एसे मोजांखौनो मोनदों होननानै बुंदों आरोखि माने राजा बायदि नुदों मा बुंदों होननानै स' बे टाइपनि आरो ड्रेसनि माबाया ओमफ्राय दा नोंथांमोनासो मिथिगौ दा मा टाइपनि नुखो ड्रेसखौ जों सानैया जेरैबायदि माबानांगौ जों माबाबाय एफर्ट लागायनानै स' मोजां गाननानै ड्रेसखौ जों बर'फोरनि थाखायबो माने प्राउड मुभमेन्ट आरो ना प्राउड मुभमेन्ट आरो मोनसे जेनेबा फिसा स्टेटनिफ्राय स्टेटथ' नङा बारु खिन्थु माने माने बिनिफ्राय मोनसे इसां इन्टारनेसनेल लेभेलावहा जेनेबा गावनि हारिनि माने ट्रेडिसनेल ड्रेसखौ माबा देखायहैनो हानाया बहुत माने प्राउड मुभमेन्ट आरोना बर' हारिनि थाखाय स' नोंथाङा मडेलिं केरियाराव मा एचिभमेन्ट खालामनो हाखो दिनैसिम दासिम आङो मेगा मिस्टार नर्थ इस्ट फेयर एन्ड लाभलिनिमोन बेयाव मिस्टार पपुलार टाइटेलखौ मोननो हादों बेनि उनाव मिस्टार रिदम टाइटेलखौ बेयाव विनार जादों ओमफ्राय बे मिस्टार इन्डिया मेनहान इन्टारनेसनेलाव आङो
बे मिस्टार ग्लोबल टाइटेलखौ मोनदों ओमफ्राय लाइक मिस्टार ईस्ट इन्डियाखौ मोनदों बेयाव टाइटेलखौ आरो मिस्टार पपुलार टाइटेलखौ बेखिनिखौ मोनदों आरो दालाय So मडेलिंखौ लानानै आदानि फिउचार प्लानिंसा मा दंबावो दायो आं बिदि मडेलिं केरियारखौ लानानै बिदि फिउचार प्लेनिं आं जेबो सानथ'वाखै दायो एज ए आर्किटेक्ट आं दा साइटआव एक्सपिरियेन्स लागासिनो स' आङो कनस्ट्राक्सननि जेरैबायदि माबायदि खामानि बेफोरावनो आं मानसिया बांसिन माने बिजि जाना दंथ'यो दायो स' दा बिदि आं मडेलिं आंनियाथ' लाइक प्रफेसना बिदि नंखायामोन माने मडेलिं खालामगोन माबा बिदि बे टाइपनि प्रफेसन लागोन एज ए आं लाइक बेखौ हबिबो बुंजायो बा आंनि इन्टारेस्ट बा मोनसे दंमोन बे टाइमाव जस कियाव आं इन्टारनेसनेल लेभेलसिम जुदि रिप्रेजेन्ट खालामनो हायोब्ला गावनि हारिखौ आं माने आङो गावनि सेस्टाखौ होदोंमोन स' आं जेसेबां साननाय हिसाबाव आङो बेखिनिखौ आं खालामनाय बायदि मोनबाय आरो दायो स' बे केरियारखौ दायो काइन्ड अफ पस्ट खालामना दोनथ'नाय बायदि जादों आरो दायो बे केरियार स' बेखिनिया स' जों दायो बर' फिल्म इन्डास्ट्रि नि लाइनाव दा आदायाथ' हाबबोबाय स' बेनि बादै एसे कुइसन सोंनि स' आदानि फार्स्ट मिउजिक भिडिअ बर'नि आंनि फार्स्ट मिउजिक भिडिअ'आथ' सनाया सना मिलियन वेस्ट रोजाबनाय ओमफ्राय मा बे रावनिबो प्रडाक्सन आन्दाराव नङामोन बेखौ जों माने पुरा इन्डिपेन्डेन्ट एज ए माने निजेनो फाइनेन्स खालामना बानायनायमोन बे मिउजिक भिडिअ'आ सं बसुमतारी जाय दायो डाइरेक्टर करिय'ग्राफार हिसाबै दं ओमफ्राय स' मोजांमोन एक्सपिरियेन्सआ खिन्थु आं बेनि सिगाङावनो आं अलरेडि मोनसे एसामिस मिउजिक भिडिअ बानायदोंमोन फार्स्टमोन आरो बेयो जौबन होनना बुंनाय स' बेनि सिगां मिस्टार ग्लबेल जाखांनायनि उनावनो सिगाङाव बेयो मिस्टार नर्थ इस्ट आइ मे बि सिगां बावबाय टाइमखौ खिन्थु मिस्टार ग्लबेलनि उननि माने सिगांनिनो आरो बहुत सिगांनिनो सनायाथ' लाइक मिस्टार ग्लबेलनि टाइमावनो थांनाय टाइमावनो माबानायमोन थांनायनि सिगाङावनो स' बेनि सिगां जागोन स' सना प्रजेक्टनि कनसेप्टआ दा माबोरै फैनायमोन सना मिउजिक भिडिअनि कनसेप्टआ एक्चुअलि बिराद सादेन बुस्थु आरोना बे सं होनना बुंनाय जों एक्चुअलि बेनि एक्चुअल नामा दैथुन सदों दैथुन होनना बुङो आंनि खुगायाव बे सं होननाया फैया दैथुनासो बांसिन फैयो बेनि नाम स' दैथुन जादों माने आंनिया माना स्कुटि ना बाइक दंमोन थां बेयाव बे लाइनावनो गणेशगुरिनि बे माबा मा होनामोन सेक्रेटारियेट खिनि लाइनाव स' नों स्कुटिजों फैगासिनो बे लामायाव आंखौ बुंदों आरोना बेयो गान मोनसे दङ स' नों खालामनो नामा मिउजिक भिडिअ बिदि स' बिदिनो थांनानै स्टेप बाय स्टेप जोङो हादोरखौ रायलायबाय हादोरजों रायलायनानै ओमफ्राय गानखौ अलरेडि बेनो हरखादोंमोन हिर'इनआ ओमफ्राय बेनि उनाव एक्ट्रेसनि थाखाय एसे जादोंमोन सोरखौ लागोन माखौ माने सोरखौ लागोन सोरखौ लाया स' जोंनो नांगौमोन आं लाइक बेखौ वेल ट्रेन नंखाया बे एक्टिं लाइनाव स' साडेनलि बिदिनो एसे एनला हारसिं इमप्रुभ खालामनानै माबानो नायनाय स' सासे एज ए प्रफेसनेल थाखानाय अलरेडि संगिना आब' स' मस्ट सिनियर बिहाथ' दा आफ्टार सना आइ डन्ट थिंक लाइक माबा मोनसे मिउजिक भिडिअ खालामनो माबा खालामनो मोनथिथ'आ दायो स' बिदिनो कनसेप्टआ जों डिसकास खालामबाय स्ट'रिखौ जों ज'नो रायलायबाय ज'नो ज'बाय ज'नानै माबायदि स्ट'रिखौ बानायना स्ट'रि लाइनखौ स' साडेन प्लेन ओमफ्राय थाब एक्जिकिउट खालामनायमोन आरो बे बुस्थु स' बिदिनो जालांबाय आरो पाब्लिकफोराबो एसे मोजां मोननाय जालांबाय स' बे सना सङाव आब' संगिनाबो दंमोन स' आब' संगिनाजों खामानि मावनायनि एक्सपिरियेन्सआ मादिमोन बिथांजों खामानि मावनाय एक्सपिरियेन्सआथ' टटेलि माने आंनि थाखाय आउट अफ द बक्स टाइपनि मानो होनबा आं जाबाय बे टाइमाव नुब टाइपनि एकदम लार्निं स्टेज बिथांनि एक्सप्रेसना फुल्लि जेसेबां नांगौ बेनो जायो आंना थाया स' काट खालामलाय आरो एक्सन लालाय काट खालामलाय एक्सन लालाय स' एक्सप्रेसना खनसे मालाबा टाइमिंआव फैयो ओमफ्राय मालाबा होफिननो हायाना स' बिदिनो आंना एसे आं निजेजोंनो माने माबा दङ आरोना प्रब्लेम दङ एसे लाइक इमानबो आं निजेनि सायाव माबा खालामाखै प्रेक्टिसबो खालामनाय जायाखै स' बिदिनो बहुत बार काट लालाय टेक लालाय बिदिनो बिराद खस्थ' मस्थ आंनि थाखाय एक्चुअलि एक्ट्रेसफोरा एसे माबा जानो गोनां जायो माने मा होनना बुङो शुटफोरखौ रिपिट लाफिननो गोनां जायो मानोना इमान आं एज ए प्रफेसनेलबो माबा एक्सपिरियेन्स गैया जाबाय नालाय ओमफ्राय बिथांजों लाइक मोजां एक्सपिरियेन्स स' नोंथांनि साइडनिफ्राय आरोना बर' फिल्म इन्डास्ट्रिया नोंथाङा जेनेबा मा सानो आरोना जे बेसेबां आवगायखो बर' फिल्म इन्डास्ट्रिया आरोना आंनि बादिब्ला जुदि दासिम आङो उन्दैनिफ्राय जाबायदि नुबोदोंमोन जे मिउजिक भिडिअनि लाइक मिउजिक सिनेमाट'ग्राफिनिफ्राय बा गान मिउजिकनिफ्राय आदिगरि माने
बेफोर गथायखौबो लाजोबनानै नायोब्ला दायो बे आगोलनि टाइमनि गानफोरा सेम लाइक बेलेग माने हमना ला बलिउडफोरखौ नायब्लाबो स' बिसोरनाबो आगोल जेरैबायदिमोन स' सेम ग्रेजुवेलि जोंफोरनियाबो दा इमप्रुभ जागासिनो स' दायो जेरैबायदि गान्जा फाग्लानि बाथ्रा बुङोब्ला बेयाव एक्सन बेनि एक्सना बिराद मोजां जादों जायनाखि धीराज प्रडाक्सननि आन्दाराव गोलैदों स' एक्टरफोराबो बिदिनो मोजां मोजां ओंखारलांबाय जायनाखि मार्शेल आर्ट रोंगौ बा एक्टिंखौ रोंगौ स्किल्सखौ स' बिदिनो माने दायो नायनो थाङोब्ला आफ्टार अल माने इन्डास्ट्रिया ग्र' खालामगासिनो स' मोजां मोजां प्रडाक्सन हाउस ओंखारदों जायनाखि दा फैसा गारो स' आल्टिमेटलि दायो जुदि मोजां एक्सुवेलि दा मा जादों मानसिफोरा कन्टेन्ट मोजां नागिरनो मोना स' जुदि मोजां कन्टेन्ट लानानै जुदि बुस्थुफोरखौ आउटपुटखौ होलाङो मोजां स' नो डाउट आर्टिस्टफोरा दिनै जाबायदि जेरैबायदि मावगासिनो दङ जेरैबायदि खस्थ' खालामगासिनो मानसिफोरा स' मोनसे आजि 1-2 बोसोरसोनि उनावबाबो बोसोरनैनि उनावबाबो मोनसे स्टेज मोनहैगोन आरो जोंफोरनि इन्डास्ट्रिया स' बोसोरफ्रोमबो बेयो इमप्रुभ जागासिनो आरो नायनानै जोंफोरबो मोन्दांथिनो हादों आरो बुस्थुखौ स' दा जेरै जों नुबोदों बर' हारिनिनो सेंग्रा सिख्लाफोरा इयुथ्सफोरा आरो ना माने मडेलखौ एज ए केरियार बानायनो थाखाय माने सिमां नुबोदों आरो ना स' बिथांमोननि थाखाय आदाया एसे मटिभेशनेल माबाफोर बुंनो हागोन नामा जुदि मडेलिं केरियारखौ जुदि सोरबा लानो नागिरदों बा माने बिदि स्पेसिफिकलि थांनो नागिरनायाव स' फार्स्ट थिं आंनि एडभाइसनिफ्राय जुदि बुंनो थाङोब्ला गावनि एजुकेसनेल क्वालिफिकेसनखौ देट शुड बी मास्ट बेखौ माने क्लियार खालामना लाग्रोनाया मोजां मानोना बे केरियारा दायो सानोब्ला जुदि एक्टिं केरियार बा बे मडेलिं केरियारखौ जुदि प्रेक्टिकेलि नायोब्ला माने बहुत बुस्थु नायो लाइक मानसिफोरनि हाइटखौबो नायो फिजिकखौ नायो स' एप्रक्सिमेटलि हौवा आरो हिन्जावफोरना मेबि 5 feet 6 inch हौवाफोरना 5 feet 8 inch मिनिमाम माबा थायो माने हाइटनि मार्जिना खिन्थु बाखि जेसेबां माने बिसोरनि स्पेसिफिकेसन थायो लाइक रेम्प मडेलनि बा पेजेन्ट मडेलिं बा सोरबा प्रिन्ट मडेल थायो स' बेफोरो सोब भाग दङ माने बेलेग बिसोरनि माबा दङ मा होनना बुङो केटेगरिस दङ स' बेफोरखौ बिसोरो माने जायफोरानोखि मडेलिं केरियारखौ लानो नागिरदों बिसोरो बेफोरनि बागै एसे गावसोरखौ स्टाडि खालामनाया मोजां आरो मडेलिं केरियारखौनो लाइफ टाइम केरियार होनना सानना लानाया आंनि मथेब्ला एसे भुल जागोन मानि थाखाय होनबा सोब नों मानसिनि हेल्थनि फिजिकनि सायावसो फिजिकेल एपियारेन्सनि सायावसो बे मडेलिं माबाया जायो स' बायचान्स माबा मोनसे खारनाव आं बेखौ बुङाखै सोरनिबा फिउचाराव बिदि माबा मोनसे जाथों होननानै खिन्थु बायचान्स माबा मोनसे खारनाव आखाया बायबाय बा मोनथिंबा स्किनफोरा माबाफोर दोलाबाय माबाय होमबाना काइन्ड अफ मोनसे रिजेक्सन फैयो होमबाना स' थांनाया मोजां खिन्थु सोब बुस्थुनि बागै मोनसे स्पेसिफिक नलेज गेदार खालामनानै बा बेनि बागै डिटेल्स लानानै ओमफ्राय गावनि एसे माने जि बेस एजुकेसनेल क्वालिफिकेसन बेखौ लानानै आगबारिलांबा मोजांसिन जायो आरो स' माने मोनसे जुदि मडेलिं केरियाराव थाङो सानफ्रोमबो मोनसे माने बेकआप प्लेन मोनसे लाना गिदिंनाया मोजां थायोब्ला बेखिनियानो स' जोबनायाव नोंथाङा नोंनि वेल विशार्सफोरखौ माबाफोर बुंना गालांनो हागोन नामा गिबियावनो नोंथाङा रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनिफ्राय रोजा साबायखर थाबाय मानो होनना बुङोब्ला नोंथांमोना आंखौ दिनैसिम जा आं मडेलिं केरियाराव जेसेबां दावगानो हादों बा जेसेबां जौगानो हादों आङो नोंथांमोननि गोबां आखाइ दङ मानोना नोंथांमोननि अननाय नङामोनब्ला आं दिनैसिम आङो बे पजिशनसिम मोनफैनाय नङामोन प्लास आं जेब्ला मिउजिक भिडिअ स्टार्ट खालामदोंमोन आंना गोबां गोरोन्थि जादों मिउजिक भिडिअनि थ्रुयै खिन्थु मानसिफोर दङ जायफोरनोखि लाइक जेनुइनलि इन्सपायार खालामो मटिभेट खालामो कि माने जेबो नङा बेफोर नों बिदिनो सोलोंलांबाय थाबानो स्टेप बाय स्टेप नों रोंलांगोन ओमफ्राय बिदिनो नोंथांमोना जेरैबायदि सापर्ट खालामगासिनो दङ स' आंबो गावनि बेस्ट खालामनायखौ बिदिनो नाजागासिनो आरो आसा खालामो नोंथांमोना दायो जिहेतु कर'नानि सिटुवेसन जानानै दङ स' बयबो सेफ थायो आरो बयबो फेमिलिनि न'खरनि मानसिफोरजों बयबो रंजा बाजायैनो ज'यैनो मिलायनानै माने ज'नो थायो होननानै आं बेखिनिखौनो बुंनो सानो आरो गोजोननाय थाबाय स' आदाखौ जों साबायखर होयो जे आदाया एसेबां बिजि शेडिउल्सनि गेजेरजों जोंजों जेनेबा इन्टारेक्सन खालामनो फैदों स' थेंक इउ स' माच आदा स' थेंक इउ जाबाय नामा